जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आंनि जिउआव आं गिबि खेबे राजनिति दलाव जोगदान जानायनि उनाव आङो कालिंदर समस्तिनि बिजाथि महरै सायख'जादों आरो गोबां दिनै रायजो राजाफोरखौ लानानै आङो नमिनेशन पेपार दिनै साबमिट खालामदों आरो आसाबादि जे फैबाय थानाय 10 सेप्तेम्बर मासनि 22 खालाराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव गोबांथार रायजो राजाफोरनि भट मोननानै आङो देरहासार जानो हागोन बेखिनिखौ आंहा मोनसे बिश्वास दङ आरो दिनै रायजो राजाफ्रा जाबायदि लोब लोब फैनानै आंखौ मदद आरो हेफाजाब होदों आरो बेनो नेरसोन देरहानायनि गतिके मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जायाव आङो बिजाथि महरै सायख'जानो मोननानै गोजोननायजों लोगोसे दिनै आङो मोजाङै नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामनो हाबाय आरो मिजिंथिबाय जे 22 खालाराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव आं गोबांथार भट मोननानै देरहासार जानो हागोन। बेबायदिथ' जेबो नुथ'वाखै आरो बे कारनाव नुवाखै होननानै आङो बुंदों जे थांनाय 2020आव बिथाङा बिनि सिगाङाव जेब्ला मोन 2020नि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथाङा थामथि सिरियावसो थादों गतिके देग्लाय बिथाङा जे आरोबाव माबा मोनसे आंनि थाखाय फेक्टर जागोन बेबायदि मालाबाबो जानो हाया मानोना थानाय समावनो जिहेतु थामथि मासियावसो दङमोन थामथि सारियावसो दंमोन गतिके दाथ' बिथाङा बो नङा एमसिएलएबो नङा दा गमामायैनो आङो सानदों देग्लायनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बनजार दैमारि आंनि थाखाय फेक्टर जानाय नङा। आंनि जुजिनाया आङो सानदों जे बेयाव जिहेतु बिखेखै इउपिपिएल बिजेपि आरो बिपिएफ जोङो मोनथाम राजखान्थि हान्जाखौ बेयाव दायो एसे एनै जोङो नुयो नाथाय आङो सानदों बिजेपि आरो बिपिएफआबो आंनि थाखाय फेक्टर जानाय नङा इउपिपिएल दोलोनि जिखिनि बिबानगिरिफोरा एकदम टप टु बटम जिखिनि बिबानगिरिफोर दङ बिथांमोना ओरैबायदि खामानि मावो आरो रायजो राजाफ्रा ओरैबायदि जायगा होयो खामानि मावनो थाखाय ओरैबायदि अनसायो दा बेखौ नुनानै जे 22 खालाराव जानो गोनां जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा जोंनि थाखाय फेक्टर जानाय नङा।